हेलो हाय लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोरनो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय लोगोफोर दिनै भिडिअआनो जाहैबाय दिनै एसे देलायदो आरो माने लोगोनि हाबा जानो थांनो होननानै आङो न'आव फैदो लोगोफोर बिजनिनिफ्राय ओमफ्राय आङो मैयानिफ्रायनो माने भिडिअ ओरिखौनो लानो मोनाखै आरो सोलाबथाराखै ओमफ्राय नै दा दिनै हाबा जानो थांनो गोनां लाखाबाय आरो ओमफ्राय एसे देलायबाय देलायनानै दा मा होनो हाबा जानो ओंखारबाय आरो आङो एसे देलायबाय आरो लोगोफोर माबायदि नुदों ओमफ्राय नै जोंहानि आइसाखौ नाय लोगोफोर आइसा तै देरथारबाय बेसेबा गिदिर जाखाबाय ओइ दलद थां बर थान्दा जिरायनांगोन थांनो ओंखारबाय ओमफ्राय स्कुटिजोंसो थांगोन आरो लोगोफोर ओमफ्राय स्कुटिखौ दिहुननि र' हाबा जानो थांफैबाय नै आरो हाबा जाग्रा माखा बाजाराव हाबा होनदो हिन्जाव गोदाननो माल बुस्थु बायनो नागिरदों आंनि फालिया बेसेबां नै ओमफ्रायसो थांबा मोजां फरायदै माने मानेगा आसोला मालदारथार जाबाय जि मोदोम जाखादो नोंसोरबो जोंजोंनो होफागोन नोंबो जोंजोंनो होफागोन जोंजोंनो होफागोन गामसा हायो गामसा बाय नामा दख'ना जि मोजां नुयो आयौ जि माबा एसे मोजां ओंखारदों दख'नाफोरा जोंफोर गाननाया बोरायजोब्बाय दख'ना मोजां नुदोंब्रा मबाइल गोदान लाबाय नामा नायनोसो फैदोंमोन आङो माखौ लानोसै लोगोफोर जोङो मा होनो हाबा जानो थांनो गाखोबाय आरो टमटमजों आं स्कुटिजों बाजारसे फैबाय ओमफ्राय उनाव जोमायानो बेखौ लाथ'नो फैसा गैया ओरैनो खालिसो गिदिर बेग लाना फैदो हिन्जाव गोदान लानो न' मोनसिगोन नै दा खासिगुरि मोनबाय दा थांगासिनो आरो खेबसे निजिरा मा होनदो बेखौ लान्दां बारा होनो ना बाबामोन जय बेसर बारि खानानै आयौ मानसि मानसिफोर दं ससमाखौ बख'नोसै खोमालै दहाय बेगावसो होखादोंना नै जोंहा हाबा हिन्जाव गोदान लानो न' मोनफैबाय ओमफ्राय उनाव न' खाथियाव आलासिनाव फैदोंमोन हाबफैदोंमोन ओमफ्राय थांसै सिख्लाफोरखौ नाय
ओइनोलै नै गोबोरखि जालांगोन नाय सिख्लाफोर नाय आंनि लोगोफोरा लार लार फैगासिनो सिख्लाफोरा फै एक्ट्रेसफोर बायदि खारबोलायनाया स्ल' मसन नङा स्पिडावसो होगोन आं हाबा जानो थांसै दा आयु नै Sekolah, tidak ke sana. Soalnya nggak. Sila, kita suka sila. Kamu sakram kak? Ibu lagi beri, telah deh gitu. Diri sedang apa ya? Gaari भारा हिसाब কৰিছে गारि भारा नै फैसा जानरा माखान माखै देन्जार गोसा हाबा जाखांनानै फैबाय आरो